गिबियावनो आं नोंथांमोननि बयनिसिमबो अननाय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान खन्थाइ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ अनसायगोन, लोगोसे जादोंना जायाखै बेखौबो बिजिरनानै हरो। दानिया फैदो खन्थाइखौ आवरायलांदिनि। लाइमोन खासि बिबारनि मुहिनाय। रुइदोब रुइदोब गुफुर गाबनि लाइमोन खासि बिबारनि खोलो खोलो बारनि दोहौआव मोसाग्लांनाय, सोमखोर सोमखोर गोथां गाबनि लाइमोन माइनि बिलाइनि बायदेम सिदेम मोसाग्लांनाय। आरोबाव समायसारसिन होबावबाय बेलारोम बुब्लिनि जारां साना। हनै सोनाब फैसालिया जारांरां गाबनि नुथायजों समायफ्लेबाय। लारि लारि गसंनानै थानाय हाजोनि नुथायखौलाय आं माथो बुंबावनो। समायना बे मिथिंगानि नुथायाव दान्दिसेनि थाखाय गब'हैदों आंनि बै जौमोन बुब्लिसिम। उदिसखौनो मोनस्लाबासै आंदि गारबोबाय बै बुब्लिखौ रिउ रिउ दाबसे गोजान हादाबाव। गोजोन्थों।